दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि जे गायसनथाइ सान बे गायसनथाइ सानखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय दिनै नैबे कुसुगाव आनसलिकनि बेन्दोआव जे जलेस्वरी दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव दिनै फुंबिलिनि हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय आरो दान्दिसे समनि उनाव जोंनि बे ओनसोलनि सानसुमै आरो रायजो राजा फरायसाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंहा दिनै जोबोद खुसिनि सान आरो बे सानजों लोब्बा लाखिनानै आङो गिबियावनो जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि दैदेनगिरिफोर जायफोर दिनै जोंनि गेजेराव गैलिया जायफोर दिनै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय बायदि रोखोमनि सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाबोनानै मुंख्लं जानाय आरो जायफोर रुंसारि जालांबाय जोङो गिबियावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोननो हायो बेखौ इसोरनि खाथियाव आङो आर'ज गाबदों आरो बिथांमोननि न'खरनि जायफोर सोद्रोमाफोर बिथांमोननिसिम आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिबिनाय आं बावहरदों आरो दिनै बर' हारिखौ नैबे समसिम जायफोर दिनै दैदेननानै लाबोबाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बायदि बायदि बिबानाव थानानै जायफोर जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै नैबे समसिम बर' हारिखौ लाबोनायनि थाखाय बै दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आङो बे समसिम मावबोनायनि थाखाय आङो साबायखर जासिदों आरो दिनै बर' हारियाव गोबां हाबा मावनो गोनां दंबावो बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय दिनै गोबां खामानि मावनो गोनां दंबावो दा बेनिखायनो दिनैनि जोंनि फरायसाफोरखौ लानानै हारिनि साननाय सानथौ सानस्रि बै समनिफ्राय दिनैसिमहालागै जोङो जिबादि हाबा मावबोदों आरो इयुनाव मावलांनांगौखौ नोजोर बोनानै माहारियारि बादनि सायाव सावरायनो थाखाय दिनै जों मोनसे सावरायमेलबो जों लादों दा बेवहाय जोङो आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि आथिखाल MLA मानगोनां जिरन बसुमतारी बिथांखौ जोङो दिनै बेवहाय हांख्रायदों आरो दिनै बेवहाय जोंनि गेजेराव आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म मानगोनां बिथाङाबो जोंजों दंफैखायो दिनै जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनि गसाइगाव जिल्ला साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां डक्टर सुसान्त नार्जारी बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ दा बेनिखायनो जोङो दिनै जोंनि ओनसोलनि बे थुलाइस्रि ओनसोलनि जोंनि रायजो राजाफोर फरायसा आरो जोंनि सानसुमै बिथांमोनखौ लानानै इयुनाव हारि दानांगौनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि जिखिनि रल बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै सावरायगोन आरो आसा खालामदों दिनै जायफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सावरायमेलाव बाहागो लाफैगोन इयुननि समाव बे बाथ्राफोरखौ लानानै हारि दानांगौनि थाखाय जे सिन्था धारा जि सावरायगोन बे बाथ्राफोरखौ लानानै जों इयुनाव बयबो हाबा मावनो आवगायबोगोन आं बेखौ दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरि हिसाबै आं दिनैबो आसा खालामगोन गोलाव बाथ्रा बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनांगौ दं होननानै आङो साना दिनै जोंहा जोबोद खुसिनि सान आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोनोम सान बे जोनोम साननिफ्राय दिनै जोंनि साफ्रोमबो
हारि बर' हारि आरो जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन हारि जिहेथु जोङो बेवहाय थांनानै दङ जाहाथे बयनिबो जिउआव गोजोन आरो खौसेथि जोङो थांनानै थानांगौनि थाखाय जि जोंनि गेजेराव अनलायनाय बेखौ जोङो जाहाथे जोङो लांनो हायो आं दिनै नोंथांमोननि दिनै मिडियानि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ